आमगुरियाव बेयो थिनालि आमगुरि नोगोर मोजां बैसागु सोलिनानै दं। थिनालि आमगुरि दै बे बैसागु फोरबो खुंनाय। गाना मिनियाखै बिथांमोना। ओइ दे ओइ मोजां खेबलाय। थिनालि आमगुरियाव बेसि समायना रमायना बैसागु जायो रायजोफोर, बेफोरबायदिनो सोलोंनांगौ जायो। नुवाखै ज' ज' बिदा फंबाय बिमा बिफा बयबो बिब' बिनानाव बिब' फंबाय आदै मादै
ओइ दामना होनोसैलाय दामना होनो र' ओइ नोंसोर दामना होलै दे खन खाना ओमफ्राय गानानै ससेल' थाव गुबै थाव गुबै इउटुबारसो आंबो इउटुब दं आंनावबो बाजि मोनो प्राइस होनोसै आं 100 थाखा बिलाय इलाय